गोजोन्थों जै बर' हारिनि मानसि सासेया जुदि सैमाफोरनि गेजेराव थानानै देरोब्ला बा गेदेर गोलाव जायोब्ला थारमाने माबायदि सिचुएशन जानो हागौ माबायदि थारमाने जानो हायो नोंथांमोना साननानै मोनफेरदों नामा माब्लाबा आं दिनै थारमाने ओरैबायदि सासे हिन्जावसा सिख्लाथ' जाबाय दा जेनेबा थारमाने बै सिख्लानि स्ट'रिखौ नोंथांमोननो खोथानो थांगासिनो दं जायनि मुङा जाहैबाय अक्साना मालाया बेसेबांबा गिथावना स्ट'रि दा नैबे हिन्जावसा गथ'आ मानो आरो माबोरै माने सैमानि गेजेराव थानानै बा सैमाफोरनि गेजेराव थानानै माबायदिहाय माने बिदि जानांगौ जाखो नोंथांमोननो आं स्ट'रिखौ खोथालांगासिनो दं बेसेबांबा हार्ट टाचिं आरो बेसेबांबा दुखुनांथाव स्ट'रि नैबे आरो नैबे हिन्जावसाया 1983 मायथाइनि नभेम्बरनि 4 खालाराव थारमाने जोनोम लादोंमोन मोनसे एकदम मा होननानै बुङो जौ लोंग्रा फेमिलि इउक्रेननि मोनसे फिसा गामियाव इउक्रेन हादरनि थारमाने मोनथिनाय बादिब्ला बिनि नै जाय अक्साना मालाया होननाय बियो जाहैबाय मोनसे इउक्रेन हादरनि थारमाने मोनसे स्ट'रि जाहैबाय बा रियेल स्ट'रि जाथाया जाथारनाय बेनिखायनो थारमाने बे स्ट'रिया थारमाने हाइलाइट जागासिनो आरो जाबोगासिनो 2018-2017निफ्रायनो बे स्ट'रिया थारमाने हाइलाइट जाबोगासिनो दं ससियेल मिडियाफ्राव इउक्रेननि स्ट'रि जाहैबाय दा बे सिटुएसना माबोरै जानायसै माने बिनि बिमा बिफाया बेसेबांबा एलकहलिक थारमाने जौ लोंनानै ओरैनो गोलैसोना थालाबायग्रामोन दा बिदिनो गथ'खौ अननो रोङामोन आरो बिदि उन्दै समावनो अननाय मोनैनि थाखाय गथ'आ माने गावसोरनि खाथियाव थानाय हाग्रा बारियाव थारमाने गोमानाय बायदि जालाङो जाय माने थांनानै सैमाफोरनि माबायाव मा होननानै बुंगोन सैमाफोरनि ग्रुपजों थारमाने गेदेर गोलाव बा सैमाफोरनि जानाय सैमाफोरा जि जायो जा बेसादफोर जायो बेफोरखौनो जानानै थारमाने गेदेर गोलाव जाबोबाय थानायसै थिग बिदिनो मिथिनाय बादिब्ला बा निउसाव आं मोननाय बादिब्ला आरो भिडिअसफोर नायनानै आं जिखिनि थारमाने मिथिबाय स्ट'रिया ओरैबायदि जाहैबाय जे जेब्ला बियो नैबे हिन्जावसाया 7 इयार्सनि जायो बै 7 इयार्सनि जानाय समावनो थारमाने गामिनि सासे मानसिया थारमाने बिखौ नुयो जेराव बियो माने सैमाफोरजों थानानै सैमा बायदि सोंग्रा जाहैबाय माने सैमानि बायदि सोंग्रा जाबाय ओमफ्राय सैमाफोरा जा बुस्थु जा बेसादफोर जायो बेखौ थारमाने गोथां गोथैयैनो थारमाने बिदिनो जाग्रा जालांबाय आरोना दा नैबे गामिनि मानसिया जेब्लासिम थारमाने बेखौ नागिरनानै मोनो बा सिनायनानै मोनो बे टाइमाव 7 इयार्स जाबायमोन नोंथांमोननो खोथाखाबाय आरो बै 7 इयार्सआव लागि थारमाने इयो ओरैबायसा थारमाने सैमानि गेजेराव थानानै गावखौनो मानसि महरै थारमाने बावगारलांनो हमबायमोन गावखौनो सिनायनानै मोनलामोन जे गाव सासे मानसि होननानै आरो बेजों लोगोसेनो नैबे हिन्जावसाया माने मानसिनि जेसेबां थारमाने आगोल उन्दैयाव जेसेबां रायलायनो रोंदोंमोन बे रायलायनायनि गोहोआबो थारमाने गैलामोन बै टाइमाव लागि आरो बेजों लोगोसेनो बियो जों मानसिफोरा आथिं फारनैजों थाबायो नङा होमब्ला दा बेखिनि टाइमाव लागि बेखिनि समाव लागि 7 बोसोरालागै थारमाने इयो सैमाफोरनि गेजेराव थानानै आखाइजोंबो आथिंजोंबो थारमाने मोनब्रै माबाजोंबो आथिं आखाइ लोगो नांनानैसो बियो थाबायोमोन जाहैबाय बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा आरो बेजों लोगोसेनो नैबे हिन्जावसाया ओरैबायदि थारमाने गियान लाबायमोन माने मा होननानै बुंनो सैमाफोरनि गेजेराव थानानै सैमाफोरा जेरै गावसोरनि मोदोमफोरखौ सोलानानै साफा खालामो आरो बेजों लोगोसे ग्राउन्डफोराव बा हाफोराव गोलैना थानाय जाग्रा जामुंफोरखौ जेरै थारमाने बोखांनानै जायो बिदि जानो सोलोंलांबायमोन आरोना दा आरो बेजों लोगोसेनो आरो दैफोरखौ जेरै सैमाफ्रा जेरै सोलानानै लोङो थिग बेबादिनो माने बियो दैफोरखौबो सोलानानैसो लोंनो सोलोंलांबायमोन नैबे हिन्जावसाया जेब्ला आरो 6 इयार्सनिमोन बियो माने केयार खालामिनि गार्जेना केयार खालामिनि थाखाय गावसानि सैमा दंमोन नादियाना नायदा ओरैबायसा नामनि मासे सैमा दंमोन बे सैमाजोंनो थारमाने बियो बाहेराव लांफानाय लोगोसेनो थारमाने गार्जेना मिथिखाबाय नोंथांमोननो खोथाखाबाय गार्जेना थारमाने जेबो माबाखौनो लाया केयारखौनो लाया दा बिदिनो ओंखारलांनानै थारमाने जेब्लानो ओंखारलांनानै जेबो नागिरफिनासै नालाय बियो जंगलावनो थारमाने बिदिनो सैमाफोरनि ग्रुपआव हानजायाव थारमाने हाबनानै थाहैबाय
आरो नैबे हिन्जावसा गथ' अक्षना मालाया होननाया नै 2023 आरो 24 आव 40 इयार्सनि जाबाय। दा नैबेफोरबायदि जाथाय जानायनि उननि जाहोनानो जाहैबाय गार्जेन एबा पेरेन्टसफोरनिफ्राय थोजासे अननाय मोनि। दा नैबे मोनसे इन्टारभिउआव माने नैबे हिन्जावसाया बा सिख्लासाया होनो जे जेब्ला थारमाने गार्जेनजों रायलायनो नागिरोमोन बा पेरेन्टसफोरजों गावनि पेरेन्टसजों रायलायनो नागिरोमोन मोजाङै माने रायलायनो चान्स होआमोन जाहैबाय। बेसेबांबा थारमाने मा होननानै बुङो कमिउनिकेसन एबा रायज्लायनाय जिथु कमिउनिकेसन थायो बियो थारमाने बेसेबांबा गाज्रिमोन आरो इसा माने बिसोरनि गार्जेनफोरा ओरैबायदि थारमाने गथ'साफोर खांदोंमोन जाहैबाय जे मा होननानै बुंगोन बिसोरा उन्दुनो थाखायबो थारमाने थोजासे थारमाने बिसना एबा बैसां गैयामोन जाहैबाय। बेफोरबायदि सिटुवेसननि थाखाय थारमाने बियो गावसानि सैमाजों थारमाने बाहेरायाव ओंखारलांनानै बिदि जाथाय जाहैनायसै आरो। दा गार्जेनफोराबो नागिरफिनासै नालाय बा पेरेन्टसफोराबो थिग अननायजों नागिरफिनासै नालाय बिबो थारमाने बिदि जाथाय जानांबाय आरो। दा आंनि नैबे भिडिअखौ लाबोनायनि मटिभआनो जाहैबाय माने मा गावनि गथ'साफोरखौ माने जेसेबां हायो थोजासे अननाय होनांगौ नङाब्ला थारमाने बिदि जानायनि मोनसे जायखिजाया जाथाय जानायनि चान्स थायो आरो। दा माखासे जोंनि ससाइटिफोरावनो नुलाबायो जोंनि बर' माहारियावल' नङा माखासे गुबुन हारिफोरनि गेजेरावबो जों नुनो मोनो जे माखासे गार्जेननि अननाय मोनैनि थाखाय माखासे थारमाने खामानिफोरखौ गथ'फोरा बुजिया सोमजियालासिनो थारमाने माखासे गथ'फोरा मावफ्लाङो जाहैबाय। दा थिग बेफोरबायदिनो नोंथांमोनाबो जुदि गथ'साफोर दंबा बा निजेनि गथ'फोरखौ थारमाने हानायमानि अननो नाजा। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक खालामनो दाबाव आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव बा आंनि फेसबुक पेजाव जुदि फार्स्ट टाइम फैदोंब्ला फेसबुक पेजखौ फल' खालामनानै ला आरो नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ इउटिउबाव नायबाय दंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोफोरनि गेजेराव नैबे भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों। जै बर' हारिनि।